जिहेतु पर्बजरानि दाख्लै जोंनि बे क'क्राझार जिल्ला पर्बजरानि सिङावहाय जे मोनसे आसाम सरकार आरो जोंनि बिटिआर सरकारा मा होनो आदानि कम्पानिनो एपिडिसिएल मोनसे मा होनो पावार प्रजेक्ट दिनै बेखौ मावनो थाखाय दिनै 3600 बिगा हाखौ दिनै कम्पानिनो होनो ओंखारदों। एक्चुअली बे जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक आं बेखौ कन्डेम खालामो। इउनिट अफ फराम एक्स एनडिबि जानानै एपिबिनि जानानै जों बेखौनो सिरियासलि जों खावलायगोन। बे जोंनि जे ट्राइबेल लेन्ड हाया बा 6 सिडुल हायावहाय आसाम गभर्नमेन्टआबो बेवहाय मालिक नङा। बुंनो थाङोबा नैबे जोंनि बिटिआर सरकार दा जाय सरकार सालायदों बिथांमोनानो दिनै हानि बिगोमा। जिहेतु हाखौहाय जों बर'फ्रा आलादा रायजोनि थाखाय हानि थाखायनो जों गोबां जुदि थैबोबाय दुखु खस्थ' मोनबाय। बेखौ नायोब्ला दिनैनि दानि थासारिनि जितु सरकार सालायनाय प्रमद बर' बिथाङा गावबो मोनथिगौ हानि थाखाय गोबां रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनबाय आरो गोबां बोसोर दावहा नांबोबाय आरो एनडिएफबि बे हा हुखौ लानानै गावनि बे ट्राइबेल लेन्डखौ लानानै 6 सिडुलखौ लानानै बासायनांगौनि थाखाय जोंबो बेखिनिखौनो जों नांबोदों। बेनिखायनो जितु पर्बजरायाव जे फाग्लिजरा ओनसोल पार्ट 2 1 पार्ट 3 जितु हा दाख्लैनिफ्राय जितु प्रसासनजों नारा नाथा जादों बेखौहाय जोङो पुरा कन्डेम होयो आरो बेखिनिखौ जोङो बै ओनसोलनि रायजो राजानि जानानै जों दिनैहाय आपिल खालामदों जाहाथे प्रमद बर' बिथाङा बा आसाम सरकारा बे जोंनि हा हुखौहाय जाहाथे सोरबा कम्पानिनो होआ आरो जे जायगायाव जोंनि बर'फ्रा संसार जादों बा ट्राइबेलनि मानसिया संसार जादों बे जायगायावहाय जोंनि मानसिया थानो मोननांगौ अधिकार मोननांगौ जाहाथे बै जायगानि सुबुंफ्रा गुबुन जायगायाव थांनांगौ जायोबा न'खर संसार गोदान थाहैनांगौबा बिराद खस्थ' जायो सम नांगौ जायो एडजास्ट जाहैनांगौनि बाथ्रा फैयो। दा बे थासारिखौ नोजोर बोनानै प्रमद बर' बिथाङा जाहाथे बे फाग्लिजरायाव जे मा होनो हा होनो गोनां मा होनो पावार प्रजेक्टनि थाखाय बेखौ हायोबा केन्सेल खालामनानै अबेबा मोनसे गुबुन जायगायाव जे जायगायाव माने ट्राइबेलफोर मानसि गैया बा गुबुन मानसि गैया बैफोरबायदि जायगायाव जुदि सेटिं खालामना लाङोब्ला बेवहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नंगौ डेभेलपखौ जोंनो नांगौ बा इन्डास्ट्रिखौ जोंनो नांगौ अब्लाबो बै जे जायगायाव ट्राइबेल मानसिया थांनानै थादों जुग जुग गैयाब्लाबो बे जायगायाव आबै आबौमोनहा जुग जुग दिनै बावनो हारा गारलांबाय बे हारा गारलांनाय जायगाखौ जाहाथे जोङो गुबुन हारिनो जों होआ आरो बिथाङा बुंदों बे कम्पानियाव एपिडिसिएल जुदि प्रजेक्ट जायो बेवहाय गोबां साख्रि मोनगोन होननानै बुंदों। बेखौथ' जोङो नुवाखै जे जायगायाव दिनै जोंहा धालिगाव बायजोआव दङ आरो दिनैहाय एनटिपिसि दङ जोंनि जायगायाव दिनै बेबायदि जायगायावथ' दिनै जों नुदों बेयावथ' गोबां बेबायदि साख्रि मोननाय नुवाखै। गासैबो दिनै कम्पानियानो मालाय गावसोरनि मानसिफोरखौ लाबोनानै फ्रायानो दिनै खामानिखौ मावदों। दा बे थासारिखौ नायोब्ला प्रमद बर' बिथाङा जेबादि बुंदों 8 आरो 10-12 हाजार साख्रि मोनगोन बे बुस्थुखौथ' गावबो दिनैहाय मिथिखागौ मोना नाथाय बिथांनि जिखिनि बाथ्रा बुंदों बे गासिबो पलिटिकेलि कनस्पिरेन्सि आरो पलिटिकेल लाबालाब पलिटिकेल माइलेन्सनि थाखायसो दिनै बिथाङा बेखौ बुंदों होननानै जों इउनिट अफ फराम एक्स एनडिबि जानानै बा एपिबिनि जानानै दिनै जों खावलायदों। जोबथारनायाव बे पर्बजरानि हाखौहाय जाहाथे प्रमद बर'आ होआ आरो बर' बिमाफोरखौ जाहाथे बेबायदि दुखु खस्थ' होआ बर' जाथिखौ दुखु खस्थ' होआ बिनि थाखाय एपिबिनि जानानै बा इउनिट अफ फरामनि जानानै जोंबो अबजेक्सन हरदों जाहाथे बिथांमोना बेखौ उइद्र' खालामनानै लायो। थेंक इउ।